त्रिपुरा हास्टेव सालचाफानो करैया खायनो बदल याकारै फायै तै बदल काइसौ हाबमानि मांपली नुकजाखा हाइकेनो मांपली कसै फैका तेलेमुरा कम्युनिटी हल नगो काइसा प्रग्रामनि बिसिंतैनो CPIM BJP तै IPF ति कांग्रेस याकारै त्रिपुरा मथानि बाना दंफायमानि नुकजाखा 84 फेमिलिनि 306 भोटार दं बरंनो खाबाय खबय लामसगैनो हारका हा बबग्रा प्रद्रुकिसुद मानिको देबबर्मन तै त्रिपुरा मथाव फायै जयनिं दिफायनाय रक बेलेखनो खाफुरजाक ताम हिमाले बबग्रानि थानिबो फायनो तिनि साक बेदगै जयनिं दिमानो तैयै आमनो ताबक नायसिंलायजाक टंकसं टंनाय इलुकोराव ADC जंमारि ओंखेनो साइमान सिनाय साबो कप्लायांनाय साबो केचेनांनाय हनैनो नायसिंलायजाक बरंनो लामसं मानजागो तैबो फाइमानजक फाइजाक MLA पाथानलाल जमातिया तै EM कमल कलेक्सुंग्र